ना लांफैदों जोंहा ना साथे फैदों जोंहा अन्थाइ दाफुर फैदों साथाम मोनबाय एसे दैयावनो सादों आरो बेयाव बारा मोना ओइयावसो एसे दाहारावसो माबायो अन्थाइ गुदुरो नै मालाय सागासिनो लोगोफ्रा जोंहाबो बेयावनो सानसै आरो बेयाव सानसै जोंहाबो जोंना नाया मोजां नङानो एसे मोनसाबबाय थांनोसै जोंहा माबाखांबाय जोंहा थांनोसै दा नैलाय लायनोसै जों दा ओइयावहाय हायथायखौ बेसेबा गोजानाव दोनफैदों ओमफ्राय ओरै थांनांगौ थांसै जों बाय बाय